हेलौ लोगोफोर नै जोंहा दिनै गारि गोदान नायनानै जि गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मोनाबोलायलायबाय दा हरनि 9टा साराय नयथा जागोलायबाय ओमफ्राय दासो ओंखाम ओंख्रि संगासिनो जोंहा जि मेंखाबाय सयथि गावखौनो गाव साइन होनायखौनो अफिसार थांबाल मोनलाय लायथारदां मास्टारफोर बायदि उन्दैफोर फोरोंग्राफोर बायदि मोनलाय लायथारदोंमोन आं लोगोफोर नै फिसालायाबो नै मेगन मोदै थाब उन्दुयोमोन साराय 9टा जागुलायबाय नै जोंना बसआ गाबोन नायदो सनाफोर आं माबायदि लाबोदों सोरनि थाखाय बाबा सोरनि थाखाय हो बिफानि थाखायसो माथो हिनजावनि होना नोङो आगै होना नोङो आंनि थाखाय नङा आंनि थाखायसोबा नोंनि थाखाय आंनि थाखाय नङा नोंनोबा नोंगौ बाबानिबो आंनिबो बाबानिबो नोंनिबो आंनिबो अके आंनिबो दंबावो मोना गुना दासो मैथाजों ना ओंख्रि संगासिनो आङो नै ओंखाम उखैनायाबो जाला दहाय सानावबो थाब जानाय नाजों मैथाजों ना पामफ्लेट माला मोनबावगोन सानखाबाय आं एसे रानबावथोंसै The next morning. हेलौ लोगोफोर गुड मर्निं नै ओमफ्राय नायदो जोंहा गारि गोदानखौ सनाफोर नै बेलाय बारा दामनि नङा सनाफोर माबा TVSनि ओमफ्राय मा नामलाय जुपिटार बावलायलायदोंमोन नै जुपिटार TVSनि माबायदिथाय गारियासो एबारसो सालायनायसिगोन ओमफ्राय सनाफोर नोंसोरो मिन्थियोब्ला माबायदि गारिया मोजां ना गाज्रि कमेन्ट होनानै खिथाहरबानो जाबाय नै बेनो मोजां ना मोजाङानो मोनदों आङो मोजां मोननायखायसोथ' लाबोदों आरो दामाबो बारा नङाना एसे खमावनो दामा मा खालामनो जोंफोर एभेलेबेल फैसा गैयाना जोंहाना ओमफ्राय बालायाव मानो गिदिंबाय थाखो नों बोरो लावथिया ओंखार थाव न'आव थाव मानो बालाजों गिदिंबाय थाखो नों मानो गिदिंबाय थाखो बालाजों लांफाला नोंखौ बोरमा बेदरजों खान्थालजों ओंख्रिया नै सना माबे नाङा आरो साबिखौ मोनगबाय नालाय बेखौलाय मानो नांबावगौ गुरै जाथारनो बोरमा बेदराबो ना गोबानानै गुरै जादोंबाव जाहैदों गोरारा गोरासो जामारदों बोरमायासो बुरि ना आं रुनायासो जायाखै जाखो बोरमा बेदरा गोरासो जामारदों ओमफ्राय खान्थालानो देन नै फ्रुस गेब्रुजोबो ओमफ्राय एसे गोरा जादों आरो बोरमा बेदरा बानलुआबो ज्रोमखा Very good. गोथावआलाय गोथाव जाथारदों थगायमाराखै आं बेखौ हयले गोथाव जामारदों लागाव आंनि संनायखौ जा आरो जा नोङो जा लागाय होख्लाय गाव थिगसे गाव नै मोनसे खोथा नै सोनाबफोर नै नाय होमबा नाय
गोदो गोदो आं माबायदिमोन नायलाय भेन्जि वाव माय गड अ मा गड तुरुला नुबाय नैबेयो आंनि फंबाय नैबेयो आं बिबो आं बे फंबाय आंनि फंबाय आरोना इयो ओमफ्राय नैबे बाबा बे मादार इण्डिया जोंनि मोजां ना बेखौ सिगां मेट्रिक पास जाबा मोन्दोंमोन आरो दाना बे सिङावनो फट'सो होना दोनबाय नैबेयो जोंहानि आबैमोन इयो गैला दा सोरगोपुरियाव थांबाय जोंना बायद'आ